Mười Phương thăm một lượt đây. Hả? Nào là cái nào không?
दायो जोङो दिनैनि हाबा दाननाय हाबाफारिखौ एसेयावनो हांख्रायनानै खुलुमो। ओम नमस्ते ओम नै सोरजिगिरि बोर होग्रा खांगिरि बोर होग्रा फोजोबगिरि बोर होग्रा थाखोथाम बेन्दोआव थानानै ओमकार ब्रह्म गायत्री रावजों हांख्रायजाग्रा देग्लाय बांलानि 1428 मायथाइ ब्रह्मआवनो रायसंनानै खुलुमो। दिनैनिफ्राय आंनि अनजालि माइनाव फरायनाय मानसि बसुमतारिखौ थैस' खामस'नि थाखाय Debe por ahí, checa, no,
जानाय लोंनाय गाननाय जोमनाय रुग ब्याधि दुखु जारला खैफोद आफोद निदानाव गोग्लैनाय मानिखौ फारसेनिफ्रायनो नायनो थाखाय आखायाव बिबानखौ बाननानै लानाय जाबाय। हे अनख जोंमा जोंस्रां आइ आफा आं दिनै सोरगोआव थाग्रा जत जिउ दंनाय मानिखौ सोरजिगिरि बोर होग्रा खांगिरि बोर होग्रा फोजोबगिरि बोर होग्रा जिउनि नोङो आंगो जिउ असे आफा इसोर ब्रह्म गोहोनि बोरजों जों सानैजों थैस' थांस' जिउ मोनसेयैनो रायजो जानो आगान सुरनायाव जै जै मै मै आइ आफा जिउ दंनायमानियानो गेजेराव गोरोबनानै दाय दावा गैयाजासेनो जोङो जोंनि सायाव जेबो गोहो गैया। ओम नै अनख आइ आफा जिउनि मानेक नोंनि हंबा ब्रह्म गोहोजों जाफुंनानै थाखाजोबनाय बिलाइ फिथाइ बिबार माइ माइरं घिउ गाइखेर बेरेमोदै बिदिनो जोबनो रोङै जोंमा खुन्दुनि हर महराव ओमकार ब्रह्म रावजोंनो रायसंनानै गले गले गोसो मोदोम जिउ होसोनानै खुलुमसंनाय जायो। नों ब्रह्मनो होयो अर खुगायै जालांदो ओम साहा ओम नै फुजानि गिरि फुजि जाजेनग्रा निदान आफोद खैफोदाव ब्रह्म खुगाजों जालांदो ओम साहा आरो लाबाव ताल बेताल जक्ष रक्ष असुर दानब नोंसिनि खबनिफ्राय एरायनो थाखाय नों ब्रह्मनो होयो अर खुगायै जालांदो ओम साहा बिलाइ फिथाइ बिबार माइ माइरं घिउ गाइखेर बेरेमोदै जि इसे मोनदोङो बेखौनो लानानै जोंनि जुलि जरा जानायनि होनो गोनां बुम होनाय प्रसाद मुथाखौ नों ब्रह्मनो होयो अर खुगायै जालांदो ओम साहा परम ज्योति ब्रह्मने साहा ओम सरासर ब्रह्मने साहा ज्योति स्वरूपाय ओम साहा नमस्कार गेजेराव होफै अर गेजेराव जाबाय दे दै सानसे सानसे ओम शान्ति खनथामसो जोब्बाय दा दामना ओरैनो सिनायसो जानो होग्रोसै गासिबो लाखानाय उनाव लाइटआल' खम जालांबाय थादों नामा खमायगासिनो Apa so kita lang nabisari ka na ko. Dahil talaga kailan ako. Lama. Asa, mana raja-raja kamu, jangan somni pakai ala sisnya kini aku. Kalau teman dah ini ala sisnya kini hawa bari kini lan sandeng. Naga bayi raja-raja sih aku. Di tengah bunda-bunda ni bifar ada sorbusun kari. Bini udah dong bimayong, ibu sobo somcari, kita bimayong, kita go sentil antar kau ini dah banyak aja. Bini udah dong bimane rani, go somcari, bimane rani go somcari, kita udah ni bimane kita, bimane go somcari, korosi go somcari, kita udah ni bimane, bini udah dong udah nih gimai sampai bosong tadi
बिदा राजिब देरहासार बसुमतारी बिनानाव बिदांस्रि बसुमतारी बिनानाव सुटिं जयैनो सिरियाल होनांगौ जोंहा आरो दङ गामिनि नेहाथारि बिजय मुसाहारि गामि आफादनि नेहाथारि बिजय मुसाहारि साबायखर थाबाय बिथांमोना सिनायथि होनो थाखाय थाबायखौ खेबसेनो होदो बिराद बुरजा नालाय आरो खनसेयैनो आलासिफ्रा साबैसे फैदोंमोन सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय गासिबो जयैनो दे गोजोननाय थाबाय Ayo hai ma. Nyumbai, wis ra ora. ayo mau hari ini